प्रिपारेसना फुल सुइं फुरा दङ सोलिगासिनो दङ आरो रायजोनिफ्रायबो माखासे क'अपारेट रेसपन्स मोनदो आरो आसा थानाय 100% आसा थानाय रायजोनिफ्राय रेसपन्सा बेनिफ्राय बिभिन्न एंगलाव बिभिन्न समस्या थायो बेखौ जोङो ग्रुप हिसाबै थांनानै बेखौ बुजायनाय बेबस्था खालामदो आरो एसे जाहाथे भुल बुजाबुजि जानो हाया बेफोर प्रब्लेमखौ जों सल्भ खालामबोदो जायाखै दाबो बेबायदि बेखायनो आं आसा खालामो जे बेबायदि सिचुवेसनाव जों देरहाखागोन बेनो बेसेबां भट जोंथ' मेक्सिमाम बेनिख्रुइबो बांसिन कुनुदिन तामुलपुराव कुनु बिधायकआ कुनु एमएलएआ मोननानै देरहानाय रेकर्डखौ जों ब्रेक खालामगोन मानोना जोंहा मोनब्रै एजिपिबो इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपि बे मोनथामानो स्ट्रंमोन आरो बे मोनथामानो गासैबो जोंदो दोङो बेखायनो आसा खालामो जों बिराद मोजां रिजाल्ट खालामगोन होनना बुंनायाथ' बयबो बुंखागोन कन्टेस्ट जिहेतु खालामदो खिन्थु इन फिल्ड माने रियेल ग्राउन्डआव ग्राउन्ड रियेलिटिया जाबाय मा बिसोरा मोनसे ग्रुप आरो बिसोर मामोन बेखौ रायजोआ बुजि मोनबाय जों बेयाव बुङाबाबो जागोन दा बेफोरनो एसे माइनास पइन्ट नामा आं मिथिला खिन्थु बिसोरखौ जों टाचबो खालामनोबो हाया खिन्थु जोंनिया फुल सापर्ट मानसिफोरनि सब बावनानै जाति धर्म निर्बिखेखे बयबो इन वान भइस बयबो बुंदो बेनो हिउमेन वान्स आर आनलिमिटेड मानसिनि अभाबा समस्या माने सिमा गैया बेबायदि थेवब्लाबो जों प्रायरिटि होनो नाजागोन मेक्सिमाम प्रायरिटि होनो नाजागोन आङो बे बिटिआर सुक्तिनि जिब्ला क्ल'ज बे क्ल'जआ बेसेबां मोजां इमप्लिमेन्ट जादों इन रियेल मिनिं बेखौ जों नाजागोन आरो बेनि अनगायैबो लकेल प्रब्लेम दिनै थायो जेरै दैनि समस्या मायबा समस्या बे समस्या साहाथिं जेसेबां दङ खोलाथिं गैया गतिके बे एरिया वाइज जों बेखौ प्रायरिटि होगोन आरो आं आटमस्ट ट्राइ खालामगोन मानोना आं हेल्पबो मोनगोन फ्रम माय बिटिआर गभर्नमेन्ट एन्ड फ्रम द गभर्नमेन्ट अफ आसाम समस्या सोमोन्दै जिथु नांलायनाय बा जिथु बितर्क बेखौ एभयड खालामनो ट्राइ खालामगोन आरो एभयड खालामखागोन हय जागोन नहले जाया आरो बेखौ रङिया हागोन तामुलपुर हागोन बे बाथ्रा जानो हाया आइदार इट शुड बी डान बाय द तामुलपुर इउनिट और बाय द रङिया इउनिट बे मोननैनि मोनसेया मावखानांगोन आरो बेयावथ' मोनसे स्किमखौ जों जइन्ट एस्टिमेट बानायनो हाया मोननै एरियानि जायगाजों बानायनो हाया मोनसेयानो मावथो जाय हायो आइदार रङिया और तामुलपुर खिन्थु रायजोनि जिथु समस्या बे समस्या समाधान जाखानांगोन मास्ट मोनसे इउपिपिएल सरकारखौ जाख्ल'नायनि बाथ्रा बुंनो नामा खालामनायाथ' इलेक्सनाव थाखायो बेबायदि बेथ' प्रब्लेम गैया खिन्थु बिसोर गावसोरनि गोरोन्थि बा जोंनि बा बिसोरनि गोरोन्थि जोंनि जोंहा हयथ' एडभान्स बेनिखायनो जों सुबिदाखौ लादो बा मोनदो आरो आंथ' बेयाव सुबिदा जाबाय मा जोङो मोननै दिगनिफ्राय जों फाइनेन्सियेल सापर्टखौ मोनगोन फ्रम आसाम एसेम्बलि आरो बिटिआर गतिके जों हिउज फान्ड मोनगोन हिउज बिसाइड्स द सिम्पेथि फ्रम द गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय सिम्पेथि जों हिउज मोनगोन बेनिखायनो आसा खालामो जों फाइनेन्सियेलि जेब्लाबो उइक जाया आरो बेफोराव जोंनि जिथु गेप दोङो कमिउनिकेसन गेप बे गेपफोरखौ जोङो बिल्ड खालामगोन आरो बेखौ जोङो अलमस्ट सेकेन्ड प्रायरिटि होगोन बेथ' डिफारेन्सा माखासे गुबुनथिं माखासे माने एसेबो मिलिया राजनितियाव रोंनोबो नांगौ माखासे बे रोंनायखौ जों बिजाबो मोना बे रोंनायखौ जों रावखौबो सोंनोबो हाया राजनितिनि जिथु सोलोंथाइ खिन्थु अफिसियेलि बाथ्रा जिखिनि रोंगोन बेखिनिखौ जों एस पार गाइडलाइन एस पार नर्म्स एस पार द गाइडलाइन फ्रम द सिनियर पार्सन्स बेफोरखौ मावोमोन असुबिदा जायाखैमोन खिन्थु नर्म्सआ खिन्थु स्ट्रिक्टलि फल' जानांगोन मानोना माबा खामानि मावब्ला बे एस पार नर्म्स एस पार एस्टिमेट एस पार एमाउन्ट जादोंना जायाखै एस्टिमेटआ बेसेबां कारेक्ट जादों बेसेबां भुल जादों बेखौ आं मिथिखागोन गतिके आं बेयाव मोजाङै हमगोन आरो आटाइतকৈ देरसिन बाथ्राया जाबाय मा ट्रान्सपारेन्सि मानसिया रायजोआ मिथिनांगोन बेयाव एमाउन्ट बेसेबां फैदोंमोन बेसेबां बाहायजाखो बेयाव एमाउन्टआव लेडिज बेसेबां जेन्टस बेसेबां मेटेरियेल्स बेसेबां लेबार कस्टआ बेसेबां बे एखमबा डिटेल्स रायजोनि माजाव आं बेखौ बुजायना होगोन बेसेबां मथे माने बेखौथ' आंथ' तामुलपुरनिल'सो स्टाडिंग दोङो तामुलपुर एलायसिल'सो जोंनाथ' देरहाखागोन बाखि वाट आदार्स डु आइ केनट से